नोंथांनो आं मोनसे फोरमान होनि दा जोङो हिन्दु धोरोमाव गोलैया होननाय खोथाखौ गोबाङा फोथाया आरो गोबाङा फोथायो। खोथाया जाबाय मा जों हिन्दु नङा होननाय खोथाखौ आङो मोनसे फोरमान हिसाबै आं होनो नागिरदों। मोनसेल' आं बिदिन्थि होगोन। दा नोंथाङा सानना नाय हिन्दु धोरोमनि खायसे बावनाय थिनाय मुवाखौ हमनानै ला नोंथाङा जेवारि गंसे फोजोंदों। बे जेवारि गंसे फोजोंनाया बिथांमोना सानजा मोखांजों होयो। सानजा मोखांजों होयो। नाथाय जों बाथौआरिया बेहाय जानो होननानै लाहार फाहार सोलिगासिनो दङ। बेहाय ओंख्रि सोलिगासिनो दङ। बोसोरफ्रोमबो बाथौ फुजाखौ जों होनाय जायो। एबारबो जोङो जोंनि ओनसोलनिनो ओनसोल माने जों नारेंगि आन्सलिक जेरैखि 2021 मायथाइयाव दानाय जादों। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जोंनि बे निउस चेनेलाव। दिनै जोङो दंफैयो नैबे गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय पात्तरगवारि ओनसोलनि सिसि नगर। बे मोनसे दरसे फिसासा बर' गामि। बे दरसे फिसासा बर' गामियाव दा जोंनि भारत हान्जाफोरा बेहाय आर'ज खनफैदों बा बाथौ आर'ज खालामदों। बेहाय बाथौ आर'जखौ बेहाय दिनै बेखेवदों बा दिनैसो गिबि खेबनि थाखाय बे बाथौ आर'जखौ लाबोनाय जादों। आरो बे बाथौ मन्दिरा गायसनजादोंमोन थांनाय 2007 मायथाइयाव गायसनजादोंमोन। आरो बेखौ जोङो नोंथांमोना देखायगासिनो दङ। बे जाबाय सिसि नगरनि माखासे नुथाय। बेहाय आरो बाथौ आर'जजों लोगोसे बेहाय हारसाफोरनि नामबो गायनाय जागोन। माने नाम मोनसे दंना बिथांमोननि बिथांमोना नाम गायो जेनेबा बा बेनि खाथियावनो बाथौ आर'जबो दङ। बेहायनो दा नायबानो जाबाय नै बे जाबाय सिसि नगरनि माखासे नुथाय। बेबायदि हाजोआव जोंनि बर' फिसाफोरा संसार जानानै दङ। नायबानो जाबाय सोरगिदिं जोंना केमेरामेना देखायगासिनो दङ। बेबायदिनो आलो गोजोन संसार जागासिनो दङ जोंनि बर'फ्रा बुहुमनि खना खनला जेखे मेखेनो जोंनि आसामावल' नङा गुबुन गुबुन रायजोफ्राव गुबुन गुबुन हादोरफ्राव जोंनि बर' फिसाफोरा संसार जागासिनो दङ। दा बे माखासे नुथायखौ नायबानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम। बेहाय आर'जआ जागायजेनबाय। गिबियावनो आङो गासैबो बर' माहारिनो 1 बैसागो अर्थात दिनैनि बे 15 खालार एप्रिल दाननि बोसोर गोदानाव गासै रायजो राजानोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय। दिनै जोङो बे बाथौ मन्दिरखौ गुवाहाटी नारेंगिनि पात्तरगवारि बे जायगायाव अर्थात बिनिफ्राय 2 किल'मिटार सोनाबथिं फैनानै जि सृष्टि नगर होननाय मोनसे रायजो बेयाव जोङो 2007 मायथाइनिफ्रायनो बे जोंनि बाथौ थानसालिखौ जोङो गायसनदों। थुलुंगाखौ जों मोनदों जों नुदों जेरैखि जोंबो बर' फिसा हिसाबै गामिनिनो सासे जोनोम जाबोनाय आरो बिदिनो जोंनि बर'फोरनि गेजेराव जुदि बर'फोरखौ नायोब्ला सोरबा साख्रि मावनानै थाफैनाय सोरबा गुबुन गुबुन बिथिङाव आयदायाव थाफैनानै गोसारलानै दङ। बिदिनो जायफोरा थुबुर जानानै दङ बिथांमोना जातिनि सेन्टिमेन्ट आरो मोनसे धोरोमखौ फोथांना लाखिनो थाखाय बेफोरबायदि गायसननानै गावनि सिनायथिखौ लाखिनानै दोनदों। थिग बिब्दिनो जोंबो बर' हिसाबै बे जायगायाव जिहेतुके बे ओनसोलाव 20-30 घर दङ बे हिसाबै जोंबो बाथौ धोरोमखौ गायसननानै दोननाय जादों। आङो जेब्लानिफ्राय आंनो माने बाथौखौ बहाय गायसनदों बै समनिफ्रायनो आङो आफादगिरि महरै सालायगासिनो दं। बेनि सायाव बुंनो साना थेवबो आंहा मोनसे गोग्गानाय दं जे जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव बे धोरोमा जे मोनसे गोथार धोरोम आरो गुबुन गुबुन हारिफोरा जे एक्सेप्ट खालामबाय बा मानिनानै लाबाय। नंगौ बर'फोरा मोनसे गावहानो मोनसे धोरोम दं जाय धोरोमा बुहुमनि बिखायाव दिनै मिथिनो हाबाय। बेनि थाखाय आंहा मोनसे गोग्गानाय दङ आरो बेखौथ' आङो फोथाया
आं बेखौ फोथाया आं बेनि सायाव कमेन्ट होआ आरो फोथायाबो बोसोरफ्रोमबो बाथौ फुजाखौ जों होनाय जायो एबारबो जोङो जोंनि ओनसोलनिनो ओनसोल माने जों नारेंगि आन्सलिक जेरैखि 2021 मायथाइयाव दानाय जादों नारेंगि आरज हानजा आफाद हिसाबै गतिके बे समाव जोङो बे बाराव बाथौनि गुबै तत्त्वखौ मिथिनो थाखाय बाथौनि गुबै बाथ्राखौ मिथिनो थाखाय जोंनि मिरु आफादनि बिथां अनिल बसुमतारी देउरि हानजानि नेहाथारि बिथांखौ जों लानानै फैदों आरो बिथांनि दैदेननायावनो नारेंगि आन्सलिकनि जि बाथौ आरज हानजा बिथांखौ जोङो बहाय लाबोनानै दिनै जोंनि बे बाथौ धोरोमनि बर' हारिनि बाथौ धोरोमनि जिखिनि हाबाफारि बेखौ जोङो दिनै मावफुंदों आङो खोब गोजोननाय मोनदों हयथ' मानसिफोरा साननो हागौ बाथौजों लोगोसे माबोरै थाखो मन'खाया आसलते जोङो सृष्टिनगराव दिनै गोबां बोसोर जालांबाय आरो जेराव जोङो बाथौखौ गायसनदोंमोन बै समा 16 बोसोर जालांबाय आरो बेयाव गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरबो दङ आरो बिथांमोना बुंदोंमोन जे बाथौजों लोगोसे मा मन'खानि मन्दिरबो जोङो गायसनफानि बिदि बुंनायलाय जोङो एखे लोगोयै गोरोबनानै माने बाथौखौबो लाफादो आरो मा मन'खाखौबो लाफादो बेबायदिनो दिनै जोङो मोननै माने नामबो असमिया नाम आरो फारसेथिं जों आरजखौ लाना फैनानै जोङो खौसे जानानै बे हाबाफारिखौ जाफुंहोदों आरोखि दिनै 1 बैसाग बे 1 बैसागआव जोंखौ नै सृष्टिनगर पाथरकुवारि सृष्टिनगरनि बाथौ बियाफा नारेंगि हालामारि बाथौ गौथुमनि गासै सोद्रोमा लोगोसे सिबियारि लोगोसे माइनावफोरखौ लिंना लाबोना बेवहाय आरज गाबनायनि जा हाबाफारि बेखौ खुंनो जोंनो बिबान होबाय बेखायनो दिनै गासैबो जयै फैनानै जों नै बेवहाय जि परिबेस बे परिबेसखौ एसे नुफैदों जे खायसे आलाय सिलाय बायदि परिबेस आरो बे आलाय सिलाय परिबेसनि गेजेरजोंबो जोङो बर'फ्रा बाव थागिबि हिसाबै बांद्राय गैयाब्लाबो जा हागौ बेखौनो जोंनो बावनो थिनो थाखाय जा मुवा बा राहा होबाय बेनि थाखाय बिथांमोना जाहाथे इयुन समसिमहालागै बे आसार खान्थिखौ बर' हारिनि आंगो धोरोम बाथौ सिबियारिनि जा आंगो बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ मुलुगाव फोजोंना लाखिनायाव फोजौनायाव फेहेरनायाव एसेब्लाबो मदद होनाय जादों बायदि आं सानदों आरो बेखौनो साननानै जोंबो खौसे जानानै बेवहाय दिनै बावनाय थिनायाव बाहागो लाफैदों नोंथांमोना बेयाव फैनानै माबायदि मोनदों गोसोखौ बेयाव फैनानै जोङो जेबो गाज्रि मोनाखै मानो होनब्ला बेबायदि परिबेसा जायगा लाना एसे सोलायो मानो होनब्ला बेयाव बायदिसिना हारि बायदिसिना धोरोमनि मानसि माखासे दङ ओंखायनो परिबेसजों गोरोबनानै जा माने खुंनांगौ जा फोरबो फालिनांगौ बे फालिनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो इयुनावबो सोलिबाय थागोन होननानै आङो मिजिं थिदों आरो सिबियारिफोरखौ नोंथांमोना बे सृष्टिनगराव बबे जायगानिफ्राय फैनादों बेयाव फैनाया दाथ' बायदि बायदि जायगानि मानसि दं बाव सृष्टिनगर होनब्लानो दाबसे जायगानि मानसि नङा बायदि बायदि जायगानि मानसि दं जेरै बरपेटानि दङ बाक्सानि दङ सोरबा मंगलदैनिबो दङ बिदि थाफैनाय मानसि दङ आरो जोंबो आरज हानजायाबो जोङो नारेंगि हालामारियाव दा मोन 11 बाथौ बियाब दं बे बाथौ बियाबा ज' जानानै मोनसे थांनाय 2021 मायथाइनि 17 एप्रिलाव जोङो हालामारि गौथुम हिसाबै दाफुंनाय जादोंमोन आरो बे गौथुमनि बिथोन आरो मावनांगौ खामानि साननानै जों दिनैसिमबो गुबुन गुबुन जायगायाव बाथौ दुमनाय बाथौ आरज हाबा दाननाय आरो बादुवा फोथारनाय बायदि खामानिफोरावबो जोङो बाहागो लाना मावबोगासिनो दं आथिखालाव मोनसे बाथ्रा गोसारगासिनो दं जे बाथौ धोरोमखौ हिन्दु धोरोमाव गोलैया होननानै बुंदों बे बेसेबां सैथो बे खोथाखौ नाय नोंथांनो आं मोनसे फोरमान होनि दा जोङो हिन्दु धोरोमाव गोलैया होननाय खोथाखौ गोबाङा फोथाया आरो गोबाङा फोथायो खोथाया जाबाय मा जों हिन्दु नङा होननाय खोथाखौ आङो मोनसे फोरमान हिसाबै आं होनो नागिरदों मोनसेल' आं बिदिन्थि होगोन दा नोंथाङा सानना नाय हिन्दु धोरोमनि खायसे बावनाय थिनाय मुवाखौ हमनानै ला नोंथाङा जेवारि गंसे फोजोंदों बे जेवारि गंसे फोजोंनाया बिथांमोना सानजा मोखांजों होयो नाथाय जों बाथौआरिया जोंनि फारसे खालामनानै जों होयो आरो गय फाथैखौ बिथांमोना ओरैबायदि होयो नाथाय जोङो बिदिहाय होयो आरो मोनसे फोरमान बे लाइजु गांसेखौ बिथांमोना खुग्लुबनानै होयो आरो जोङो होयो खांग्रांनानै आरो बिनि जाहोना जाबाय जों गोथारथिखौ जेब्लाबो फोथायो बाथौ धोरोमाव गोथारथि दं आरो गोथारथिनि नेरसोनखौ लाखिनो थाखायनो जों अरायबो गोथार जे जायगाथि मैला गोलैया लाइजौआ जेब्लाबो खुग्लुबनानै थायो बहाय मैला गोलैया ओंखायनो बेखौ जोङो मैला गोलैथिं होयो फाथैया जेब्लाबो ओरैहाय थायो बेयाव मैला गोग्लैयो नाथाय ओरै जेला होगोन बेयाव मालाबा मैला गोलैया गोथार होननानै जों बेखौ फोथायो बिदिनो जोङो गोथार महरै जोङो हिन्दु धोरोम नङा होननानै हिन्दुनि मोनसे पार्टब्लाबो
दालायब्लाबो बाथौ धोरोमा सम्पूर्ण भाबै हिन्दु नङा होननानै बुंनाय बाथ्राखौ आंबो फोथायो। बाथौ धोरोमा जोबस्रांलांदों नामा आथिखालाव? बाथौ धोरोमा जोबस्रांलांगासिनो नामा लासै लासै? जोबनो गैया, बांगासिनोसो दं। हमनानै ला थांनाय कलियाबराव 1-2 खालाराव खुंलांबाय सेन्ट्रेल बाथौ गौथुमनि मोनसे माबा, जेरावनोखि जोङो गिबियाव 400-400 मानसिनि सायाव मोनामोन, नाथाय बेवहाय 10,000, 11,000, 12,000निबो बांसिन मानसि जादों। जायनि थाखाय दौरि दौसियानो जोंहा एन्ट्रि जादों 200ल', नाथाय बेवहाय 600-700नि सायाव दौरि दौसि जमा जादों। होनब्ला बाथौखौ जोबलांदों होननानै बोरै बुंनो, बाथौआ गोदोर होननानै बोरै बुंनो? बेनिखायनो बे खोथाखौ आं फोथायनाय गैया आरो रायजो राजाया बिनि थाखाय जेबो दिमत होनाङा। बाथौआ दावगाबोगासिनो, दावगाबाय थागोन, दावगालांगोन जेब्लाबो।
जोंना जोब्बाय दा बे प्रग्रामा बेनिफ्रायनो जों भिडिअखौ फोजोब्बाय बेखिनियावनो जोंना लास्ट बेनिफ्राय जों भिडिअखौ फोजोब्बाय आरोना जोंना नै जोबखाबाय जों भिडिअ